Good morning. खुलुमबाय दिनै फुङावनो थाबायनो फैदों आरो आङो माथावरिजा नै बेथिंजाय दंग जिं जिं थाबायनो फैदों आङो 5टा जाबाय आरो नङाबाथ' बेलेग दिना 6:30 बा 7:30आवसो उथियो दिनै फुङावनो थारमाने मोनसे प्रब्लेम जादों आरो माने आङो खिनो उथिदोंमोन ओमफ्राय उन्दुनोनो हाखायासै खिनो उथिनानै मेगना रागाबाय मबाइल एसे नायबाय ओमफ्राय मबाइल नायनानै दा आरो एसे थाबायना फैनि होननानै थाबायना फैनानै बैथिंजाय ससे थाबायना फैनोसै फुंनि माने बारहावायानो बेलेग जायो माने फुंनि बारहावाया मा मोजां जाखायो ओरैबायदि थान्दा मोजां थाबायनो फुंनि बोथोरानो बेलेग जाखायो ना फुख्रिनि नाफोराबो फुंनि बारहावाखौ मोननानै रोनावगासिनो इनि न'आव थांनोसै आं गिदिंना फैफिनबाय दुब्लियालासे थांगोन सानदोंमोन ओमफ्राय दा दुब्लियालासे थांबाय थारला बेखिनिनिफ्रायनो गिदिंना थांसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था आरोबाव दिनै न'आव मा मावो मा मावा नै हांसोफोराबो फुंनि आदार नागिरगासिनो ओमफ्राय आरो अमा मानैसोनोबो होनायानो थाङाखै नै फुङावनो आदार बिसोदों बेयाव आइनि मासे ओमफ्राय जोंहा गेजेरफोरनि मानै ओमफ्राय आरो आंनि मासे दङ आरो अमाया नै दाउआबो आदार नागिरगासिनो फुंनि आङो सिथ्ला सिबै सायावनो अमानो आदार हैग्रोबायमोन आरो ओमफ्रायसो सिथ्लाखौ सिफायबाय माने आङो ब्रासबो खालामाखैमोन ओमफ्राय नै दा ब्रासबो खालामबायमोन ओमफ्राय दायो ब्रास खालामखांनायनि उनाव आङो सानफ्रोमबो दै लोङो आरो फुङावनो जिखिनि हायो गिलासनै हायो गिलाससे हायो सानफ्रोमबो दै नांखागौ आंनो नै दै लोंखायो आङो नाय सानफ्रोमबो फुङाव दै लोंनांगौ आरो गावनि देहानि थाखाय मोजां दानिया नै लोगोफोर आङो दुगैखांबाय ओमफ्राय दुगैखांनानै नै हांसो नायनो फैदों आरो माथावरियाव लामायाव हेगारना दोनोना हांसोफोरा दा न'आव थांथ'बाय जानांगौ नायनो फैदोंमोन आङो ओमफ्राय दा आंथ' दुगैखांनानै ओमफ्राय फ्रेस जाखांबाय ओमफ्राय दा ओंखाम संहैनोसै सानजौफुंनि नायलांबाय थादो बयबो ओमफ्राय जोंहा आइ बिखुनजोआ दिनैबो ना गुरनो थांलायबाय ओमफ्राय मेख्राइ मैगंबो खनस्रायना गालांदो मेख्राइ मैगंजों नाजों संगोन ओमफ्राय केपसिकामजों आलुजों एवगोन नायलांबाय था बयबो नै बे केपसिकामजों आलुजों एवनोसै ओमफ्राय मेख्राइ मैगं संनोसै थारमाने आइया ना फिसाबो मोनबोदों नालाय ना फिसाजों संगोन ओमफ्राय ओंखामाबो मोननो जाहांबाय मोनबायानो दे ओमफ्राय बेखिनिखौल' संसिगोन आरो जेबो मोनथाम बानायला ओमफ्राय जोंहा आफाया थारमाने बाथोन जानो होन्दों आरो बाथोन एसे देना होनांगोन जोंहा बेलासिनि आलासि मोनफैदो नै ओंखाम जाग्रा आलासि मेख्राइ मैगंजों ओंखाम फैलायबाय जोंहा सुबमनि लोगोफोरा आब' आगै आरामस्राय जिरायनानै ओंखाम जागासिनो नुवाखै जोंहा सुबमनि लोगोफोरा ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो बयबो अननानै जोंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय गासैबो सापर्ट खालामबानो जाबाय लाइक खालाम कमेन्ट खालाम